हेल' बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंखौ लोगो लानाय साफ्रोमखौ आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेल जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै लाइभ फैबाय इसोरनि गाहाम बाथ्राजों गुसुं सोलोंगोन। बेनिखायनो आं आसा खालामदों जायफोर बिथांमोना आंजों बेयाव बाहागो लागोन साफ्रोमबो मोजाङै बाहागो लानो आं खावलायनाय थाबाय। जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय आं खावलायदों। आं दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो हास्थायदों जाहैबाय जोंनि बे मानसिनि जिउआ जोङो थैसुला नङा होमबा? जोङो जायखौहाय फरायनो मोन्दों मेन इज मर्टेल होननानै ना, मानसिया थैसुला, बेनिफ्राय जों बारग'नो हाया। बेनिखायनो बेखौ लानानै आं दिनै बाइबेलनि मोनसे सारमन बानायदों, जिउनि अनथोब, द गिफ्ट अफ लाइफ होनना बुंदों। दिनै बे जोंनि जिबना इसोरनिफ्राय मोननाय मोनसे बान्थासो आरोना। बेनिखायनो बे बान्थाखौ दिनै जों थैयोब्लाबो बेनिफ्राय सिखांफिननायनि जे समायखिरा जों इसोरनिफ्राय मोननो हादों आरोना। दा प्रमिस अफ रिजारेक्सन। दिनै इसोरा जोंखौहाय गावनि बिसा हौवा सासेल' फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों मानसिया जिउआव थैयोब्लाबो जोंनि आत्मानि जे सिखांफिननाय, जे रिजारेक्सन, गावनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनो बेयो समाय होलांबाय, बे जोंनो रादाय होलांबाय जे जोंबो दिनै थांखांफिननो हागोन आरोना। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौहाय सोलोंनि। दिनैनि सारमना जागोन द गिफ्ट अफ लाइफ आरो द प्रमिस अफ रिजारेक्सन, माने जिउनि अनथोब जायखौ जों बे जोंनि जिउखौ जों इसोरनिफ्राय मोन्दों। बेनिखायनो द प्रमिस अफ रिजारेक्सन, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थांखांफिननायनि गेजेरजों जोंनियाव दिनै मा बियो होलांखो, मा समायखिरा लालांखो, जों बेखौहाय सोलोंगोन। अब्ला जोङो इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइजों खोनासंनानै लानि ना। बे समाव जों मेथाइ दोंसे खोनासंनानै लानि, बेनि उनाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा फारसे थांबाय थागोन। अब्ला खोनासंदो। आं खावलायनो लुबैदों, अननानै हायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो, बयबो इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो मोननाय बायदि। मेथाइया मोजांथार ना? बेनि उनाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्राजों सोलोंगोन दान्दिसे सम। बेखौ आं खावलायबाय। नोंथांमोना हायोब्ला बेखौ शेयार खालामनानै हो, बयबो जाहाथे इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोननाय बायदि।
आच्छा लुसिया नार्जारि गुड इभिनिं ब्रादार अके नोंनिसिमबो गुड इभिनिं बोरै खबरफ्रालाय अके खबरा मोजां एसे नेवनायाव प्रनिता मुसाहारि फेभरेट सं दादा येस थेंक इउ सो माच आंनिबो फेभरेट सं बे मेथाइआ गोबां गोसोआव नाङो दिपि नार्जारि हाय दादा गुड इभिनिं अके नोंनिसिमबो गुड इभिनिं थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय जों दिनै सोलोंनो जाहैबाय the gift of life the promise of resurrection जिउनि अनथोब इसोरा जाय जिउखौ जोंनो बान्था हिसाबै होबाय आरो थांखांफिननायनि समायखिरा बेनिखायनो आं खावलायदों हायोब्ला शेयार खालामनानै हाय दादा गुड इभिनिं नोंनिसिमबो गुड इभिनिं दिपि नार्जारि थेंक इउ सो माच लाइभआव फैनायनि थाखाय दया बर' आमेन आमेन लुसिया ब्रादारमोन जोबोद मोजां मोजां बोसोन होयो थेंक इउ सो माच ब्रादार अके मस्ट वेलकाम थेंक इउ सो माच इसोरा बाख्नाय जाथों थेंक इउ आंनि मेगना मोदै गयो बे मेथाइखौ खोनाबाथाय औ समिका बसुमतारी थेंक इउ सो माच थेंक इउ अब्ला जोङो बे समावहाय इसोरनि गाहाम खोथाजों सोलोंसै ना दसे सम आसा खालामदों बयबो बाहागो लागोन होननानै आच्छा कमेन्ट फरायनानै लागोन वेलकाम ब्रादार लुसिया नार्जारि थेंक इउ सो माच प्रिंकल बरगयारि माय फेभरेट सं अके थेंक इउ सो माच आंनिबो फेभरेटखौनो होननांगोन ना प्रितिराज नार्जिनारि आमेन अके आमेन थेंक इउ अब्ला जों बे समावहाय सोलोंनानै लाग्रोनि ना इसोरनि गाहाम बाथ्रा जों सोलोंनानै लानो हाय आदा आं जा मोजां मोनो बे समखौ येस हेलेना नार्जारि बयनिबो फेभरेट बयनिबो गोसोआव हाबनानै थानाय बयजोंबो मोजां मोनजानाय मेथाइ आरोना बिनानाव सुस्मितानि बे समाव आं बाइबेल सिरि मोनसे फरायनानै लानो नागिरदों आं दिनैनि बाइबेल टपिक एबा थीम एबा सारमनखौ लादों जाहैबाय द गिफ्ट अफ लाइफ द प्रमिस अफ रिजारेक्शन बेनि ओंथिया जाहैबाय जिउनि अनथोब द गिफ्ट अफ लाइफ गिफ्ट माने अनथोब इसोरनिफ्राय अननायसो बे जोंनि जिउआ आरोना आरो द प्रमिस अफ रिजारेक्शन थांखांफिननायनि समायखिरा दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ कालभारिनि क्रुसाव आलायजानानै सानथामाव बियो सिखांफिननानै बिनि उनाव बियो सोरगोआव थांदों बे सोरगोआव थांनायनि गेजेरजों बियो दिनै जोंखौहाय समाय होलांबाय जोंखौ रादाय होलांबाय मा रादाय होलांदों बे जोंखौबो बियो सोरगोआव लांनो थाखाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों सोरगोआव लांनो थाखाय बियो जोंनो दिनै समाय होलांबाय ना समायखिरा लाबाय नैबे बाथ्राखौ जों दिनैहाय सोलोंनि ना बेनिखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना बाहागो लादो मोजाङै खोनासंदो ना अब्ला बे समाव जों नायनि बाइबेल सिरि मोनसे नैबेयावहाय बुंदों बाइबेल सिरि जहननि 11 बालाबनि 25 आरो 22 सिरियावहाय जोंखौ बुंदों जहननि 11 बालाबनि 25 आरो 22 सिरियाव जोंखौ मा बुंदों जों नायनि बेयाव बेबायदि लिरदों 25 आरो 26 मार्थाया 25निफ्रायसो जिसुआ बिखौ होनबाय आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरिया जाया आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांखांफिनगोन आरो जाया गोथाङै दं आरो आंखौ फोथायो बियो नंथारगौयै थैथारनाय नङा नोङो बे बाथ्राखौ फोथायो ना होननानै सोंदों नैबेयावहाय बिसोरखौ सोंदों जेब्ला मरियाम मार्था नङा होमबा बेनि फंबाय लाजारा लोमजादोंमोन आरो बे थैनानै थांबायमोन बेखौ फबनाय जाबायमोन नाथाय बै समावहाय
जिसुआ बिसोरनि जायगायाव गैयामोनखाय आरो बेवहाय बिसोरो होनदों मा नों थानायब्ला जिसु बियो थैनाय नङामोन नाथाय जिसुआ बेखौ मा होदों कनफिडेन्स होदों जिसुआ बुंदों मार्थाया बेखौ मा बुंदोंमोन जिसुआ बेखौ बुंदों आरो बे मार्थाया फोथायदों जिसुखौ होनदों प्रभु नों बेयाव दंमोनबा आंनि फंबाया थैनाय नङामोन होनना बुंदों लाजारा लोमजानानै थैदों नाथाय बियो बुंदों नाथाय आं मिथिगौ जिसुखौ बियो मिथियो बियो फोथायोखाय बियो बुंदों आङो मिथिगौ दाबो नोङो इसोरनिफ्राय जेखौ बिगोन इसोरा नोंनो बेखौनो होगोन 100% जिसुनियाव बियो फोथायनाय दङ ना इसोरनियाव नोङो जेखौ बिगोन इसोरा नोंनो बेखौनो होगोन जुदि नोङो लाजारुसखौ फोथांदो होनोब्ला बियो थांगोन होननानै बियो फोथायदों आरोना बेनिफ्राय जिसुआ बेखौ बुंफिनदों आरोना नोंनि फंबाया थांखांफिनगोन होननानै बुंदों मार्थानि सिगाङाव नोंनि फंबाया थांखांफिनगोन अब्ला मार्थाया जिसुखौ मा बुंदों आङो मिथिगौ जोबनाय सानाव बियो थांखांफिनगोन बियो हमनो हायाखै दानो थांखांफिनगोन होननानै बियो बुजिना मोनाखै आं मिथिगौ बियो जोबनायनि मुगाया जेब्ला जागोन बियो थांखांफिनगोन होननानै जिसुनि सिगाङाव बुंदों जिसुआ बेखौ मा होनखो बिनि उनावहाय नैबे बाथ्राखौ बुंदों दानि बुंनाया आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरिया I am the resurrection and the life होनना बुंदों आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरिया जाया आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांखांफिनगोन होनना बुंदों जाया फोरबो जिसु ख्रीष्टखौ फोथायो बियो थैब्लाबो थांखांफिनगोन होनना बुंदों बेसे गिदिर बाथ्रा बुंदों आरो 22 सिरियाव बुंदों आरो जाया गोथाङै दं जायफ्रानोखि गोथाङै थानायावहाय आंखौ फोथायो प्रभु जिसु ख्रीष्टखौ जाया गोथाङै थानाय समाव बियो फोथायो बियो नंथारगौयै थैथारनाय नङा होनना बुंदों बिसोरबायदि मानसिया थैथारनाय नङा मोदोम हिसाबै थैनायखौ बेयाव बुङाखै आत्मिक हिसाबाव जोङो थैनाय नङा जों जुदि गोथाङै थानाय समाव आत्माजों जों इसोरखौ प्रभु जिसु ख्रीष्टखौ जों जिउनि बासायगिरि होननानै जों एक्सेप्ट खालामबायब्ला नाजावबायब्ला जोंनि आत्माया थैनाय नङा होनना नैबेयाव बेखौ बुजायदों बेनिखायनो बेयाव मा बुंदों नोङो बे बाथ्राखौ फोथायोना मार्थाखौ बियो सोंदों दिनै नोंनि फंबाया थांखांफिनगोन होननानै बुंदों मार्थाया सोंदों फोरबु आं मिथिगौ बियो जेब्ला जोबनाय मुगाया फैगोन बे थांखांफिनगोन जिसुआ बेयाव बे समाव मा बुंदों आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरिया जाया आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांखांफिनगोन होनना बुंदों बिनि उनाव मा बुंदों दिनै रादाय होदों फोरबो जिसु ख्रीष्टआ लाजारुसखौहाय हाखरनिफ्राय सिखांनानै फैनो बियो हुकुम होदों आरो बियो फोथांदों बेनिखायनो जोंनि जिउआव दिनैहाय जों बेखौ साननांगौ जों साननांगौ जों दिनै संसाराव थैनानै थांबायब्ला जोंनि आत्मानि थाखाय गोथांगिरिया नैबे फोरबो जिसु ख्रीष्टआ होननानै बुंदों आरो जों जुदि गोथाङै थानायावबो जों जुदि फोरबो जिसु ख्रीष्टखौ जोंनि जिउनि बासायगिरि होननानै जों गावनि जिबनाव एक्सेप्ट खालामबायब्ला जों गनायबायब्ला जों नाजावबायब्ला जोङो थैथारनाय नङा होनना बुंदों आत्मिकाव जोङो थैनाय नङा जोङो मोदोम हिसाबै थैगोन नाथाय जों आत्मिकाव जोङो थैनाय नङा बेनिखायनो आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर दिनै थैनाया नंगुबै बाथ्रा रियेलिटि बियो नंगौ जों रावबो गनाय नङा नाथाय बियो मोनसे फोथायनो गोब्राब मोनसे आयदा मानसिनि जिबनावहाय आं कमेन्ट फरायगिनि गोलाव जाबाय सरि दै 1 मिनिट फन फैदों आं कल पिकआप खालामजाला फन फैदों वेलकाम ब्रादार अके कमेन्ट फरायगिनि हाय आदा आं जा मोजां मोनो बे संखौ अके थेंक इउ जय जिसु फंबाय जय जिसु बेरजिना नार्जारि प्रिति बसुमतारी जय मासि बसुमतारी मनि हेल' ब्रादार आंनि फिसालानि थाखाय अननानै आर'जआव गोसोखांफादो एचएस फाइनाल एग्जाम जागासिनो जेन' मोजां फरायना गोसोआव लाना लिरनो हायो आरो गासैबो गाज्रिफोरनिफ्राय गावखौ हमथानो हायो अके थेंक इउ जागोन इन्दिरा ब्रह्म हेल' आगे हाय खोदोमस्रि दैमारि आदा आंहा दासो नुसनदों लेट जाबाय अके जेबो नङा थेंक इउ
Kobita Musahari, praise the Lord. Ada Pastor, okay, thank you so much, praise the Lord. Isra bakmay jatun. Nomita Najari, good evening, Pongbai, okay, good evening to Pronita Musahari. Dada angni nokoni thake Aaros Khaolainai dada jahate Ishorni फैनाय समसिम नखराव गोरोबलायनानै इसोरखौ फोथायनायाव गोख्रों जानो हायो अके आरो आंनि थाखायबो आर'जआव लाफा आच्छा दादा सासे ख्रिस्टियान लाइमोन जानायखाय मोजां गाज्रि लोगो मोनो आं कलेजफोराव अके लामाफोराव जाहाथे सौसिलांनो हायो आरो एचएस फाइनाल एग्जामनि साबजेक्ट मोननै दंबावो जाहाथे नोंनि आर'ज खालामनायजों आं एसे साबसिन लिरनो हादों दादा अके थेंक यू सो माच मोजांसिन लिरनो हादों बिराद मोजां बाथ्रा आमेन गड ब्लेस यू अल अके थेंक यू सो माच बोहे दैमारि गुड इभिनिं सार अके गुड इभिनिं टु बिबेक दैमारि आमेन आमेन थेंक यू सो माच अब्ला जों दिनै थैनायनि बाथ्राखौ जों सावरायदों नाथाय बे थैनायनि गेजेरजोंहाय इसोरा जोंनो दिनै सिखांफिननायखौ होलांबाय नङा होमबा रिजारेक्सन होनना बुङो जों दिनैनि टपिकखौ जाहैबाय जोंनि बे मानसिनि जिउआ द गिफ्ट फ्रम द गड इसोरनिफ्राय होनाय मोनसे बान्थासो इसोरनि मोनसे अनथोब जोंनि जिउआव होनाय ना बेनिखायनो बे जोंनि बे जिउखौ जोङो दिनै थैनो थांबायमोन नाथाय इसोरा जोंनो मोनसे सुबिदा होबाय गावनि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिउनि सिखांफिननायखौ बियो दिनै जोंनो होबाय बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि पेरुकार्टि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक यू सो माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय बाहागो लानायनि थाखाय थेंक यू सो माच बेनिखायनो बे थैनायनिफ्राय थांखांफिननो थाखाय जोंनि आत्मानि थांखांफिननायखौ इसोरा दिनै समाय लादों नाथाय जायानोखि फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै एक्सेप्ट खालामगोन नाजावगोन नै बिसोर आत्मिकनि फोथांजानायखौ बियो मोननो हागोन आरोना बेनिखायनो जों थैनायनि बिसय दिनैहाय सावरायनाय थैनाया मोनसे डिफिकाल्ट टपिक जोंनि जिउआवहाय ना द रियेलिटी अफ डेथ इज ए डिफिकाल्ट टपिक मानसिनि जिउआव जों एक्सेप्ट खालामनो गोब्राब मोनो नाथाय जों गवा जों बे थैनायखौ गनायनानै लानो हाया गोब्राब मोनो नाथाय जों गवा मानोना थैनाया मोनसे नंगुबै बाथ्रा सैथो बाथ्रा बे गोब्राब मोनसे आयदा जों दिनै गोबां समाव जोङो थैनायखौ गिनानै जों हाबखुमायो दिनै थैनायखौ गिनानै जोङो एसे लोमजाब्लानो डक्टरनाव थाङो नाथाय बेनिफ्राय जों रावबो बारग'नो हानाय नङा मानोना बे थैनाया रियेलिटी बे बुहुमावहाय that is a reality in our world जोंनि बुहुमाव बियो मोनसे सैथो आरो बे जोंनि बुहुमावहाय बे थैनाया जोंनि मानसिनि जिउनि मोनसे साइकेल जोङो रावबो गनाय नङा जेरैहाय जोनोम जायो देरो जुलि लायो आरो जोङो थैयो बे मानसिनि मोनसे साइकेल बे गिदिंबाय थायो बेनिखायनो दिनैहाय जोङो मानसिया मोदोम हिसाबै जोङो थैगोन जोङो बारग'नो हानाय नङा नाथाय आत्मानि गनायखौ बियो दिनै जोंनो होदों दिनै संसाराव इसोरजों सोरजिजानाय जिब जुनार गासिबो जिउ दङ हां दङ जोंहाबो हां दङ नाथाय बिसोर हामा गैया आत्मा गैया नाथाय इसोरा दिनै जोंनो मानसिनो मोनसे आत्माखौ सोरजिदों नाथाय बे आत्माया माब्लाबाबो थैनाय नङा थैगोन जों माब्रै जों नोरोगाव गारजागोन नैबेखौ जोङो थैनाय होननानै बुजिनानै लानांगोन नाथाय बेयावबो जोङो आत्मानि थैनाय नङा जोङो लेलायनांगोन गाबख्रावनांगोन जोंब्लावनाय उनाव जोङो गारजागोन बेनिखायनो बे समाव आं खावलायनो लुबैदों थैनायनिफ्राय जों बारग'नो सानदोंब्ला जोंनि मोदोमनि थैनायनिफ्राय नङा आत्मानि थैनायनिफ्राय नों जुदि बारग'नो सानदोंब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ नोङो गोसो इसिंनिफ्राय जों फोथायनो हानांगोन बेनिखायनो जों दिनै मानसिया संसाराव थांनानै थानायाव जों गोबां पाप मावो बे पापनि जुनैनो जों दिनै मानसिया थैनायखौ मोनदों होनना बुंदों ना जेब्ला आदम आरो हावाखौहाय सोरजिनानै एडेन बागानाव दोननाय जादोंमोन बिसोर जेब्ला इसोरनि बाथ्राखौ मानियाखैसै अबायद्य जाबाय बिसोरनि गेजेराव पापा हाबबाय आरो बे पापा हाबनायनि जुनैनो जोंनि जिउआव बियो थैनाया फैबाय होनना बुंदों बेनिखायनो जों जेब्ला रमारि 6 बालाबनि 23 सिरियाव जों नायोना जों बेयाव मोननो हायो for the wages of sin is death
पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय but the gift of God is eternal life in Christ Jesus our Lord नाथाय इसोरनिफ्राय मोननाय फिथाइया जोबोरै गोथां जिउ होनना बुंदों through the आदामनि गेजेरजोंहाय death came थैनाया फैबाय but through Christ फोरबो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों life has come जोंनि जिउआव जिउखौ जों मोनफिननो हाबाय होनना बुंदों पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय नाथाय इसोरनिफ्राय मोननाय फोरबो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जि मोननाय फिथाइ एबा बान्था बियो जोबोरै जिउ होनना बुंदों इटारनेल लाइफ फोरबो जिसु ख्रीष्टनियाव जों मोननो हायो दिनैहाय थैनाया आदमनि गेजेरजों हाबानि गेजेरजों जोंनि जिबनाव बियो फैबाय नाथाय बे थैनाया फोरबो जिसु ख्रीष्टनि गेजेरजोंहाय बोखारजाबाय होनना बुंदों जोंनि जिउआवहाय बेसे गिदिर बाथ्रा आरो बेसे अनो जोंखौ इसोरा दिनैहाय बेनिखायनो गिबिया जाहैबाय दा रियेलिटी अफ डेथ थैनाया सैथो बाथ्रा डेथ इज ए डिफिकाल्ट टपिक जोंनि जिबनावहाय ना नैथि पइन्ट आं लाबोदों जाहैबाय डेथ इज नट द एन्ड होनना बुंदों थैनायानो जोबनाय नङा बेनिखायनो जों नायनो बे समावहाय जननि 11 बालाबनि 25 आरो 26 जों मोननो हायो नङा होमबा जों मा फरायदों दानि दिनै फोरबो जिसु ख्रीष्टआ मार्थाखौ बियो बुंदों नङा होमबा जों फरायबावनि खेबसेबाव आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरिया होनना बुंदों फोथांग्रा थैनाया जोंनि जिबनाव जोबनाय नङा होनना बुंदों मोदोम हिसाबै थैनानै थांनाया जोबनाय नङा नंथारगौयै थैथारनाय नङा होनना बुंदों जोङो थैनो रोङा थैनाया नंगौ नाथाय जोङो थैनो रोङा बेनि ओंथिया जाहैबाय जों मोदोम हिसाबै जोङो थैगोन बेयो नंगौ नाथाय जों आत्मायाव जोङो थैनो रोंनाय नङा होनना बुंदों बियो नंथारगौयै थैथारनाय नङा नोङो बे बाथ्राखौ फोथायोना होननानै मार्थाखौ सोंदों दिनै नोंथाङा फोथायोना जोंनि जिउआ थैनो रोङा होननानै नोङो दिनै गनायनानै लायोना इसोरनि बाथ्राखौहाय बेनिखायनो थैनाया जोबनाय नङा मानोना बेयाव बाइबेल सिरियावहाय जोंखौ बुंदों 2 सिरियावहा आरो जायहा गोथाङै दङ आरो आंखौ फोथायो नै जायफ्रानोखि दा गोथाङै दङ आं दङ नों दङ आरो फोरबो जिसु ख्रीष्टखौ जायहा फोथायो नै बे नंथारगौयै थैथारनाय नङा होनना बुंदों जों मोदोम हिसाबै थैगोन नाथाय आत्मायाव जों थैनाय नङा बेनिखायनो डेथ इज नट द एन्ड थैनायानो जोंनि जिउआव जोबनाय नङा थैनायनि उनाव जोंहा मोनसे गोदान जिउ जों जागायगोन होनना बुंदों द बिगिनिं अफ निउ लाइफ होनना बुंदों थैनाया मानसिनि जिउआव मोदोम हिसाबै थैनायनि उनावसो जोंनि आत्मानि जिउआ बियो गोदान जायो होनना बुंदों गोदान सुरु जायो बेनिखायनो जोङो संसारनि मोदोमनि बे बुहुमखौ जों गारलांनानै थांगोन आत्मिक जिउखौ जोङो माबोरै गोथाङै लाखिगोन जों बेखौ सिन्था खालामनांगौ कमेन्ट फरायगोन गोलाव जाबाय नङाबा दा हास्लाबनाय नङा बिश्वजित नार्जारि आं मालाबा रागा जोंबा बिमाखौ हात होफ्लाङो ब्रादार आंनि बिमाखौ बेफोरबायदि खालामनायखौ क्षमा होथों इसोरा आरज खालामना हो दादा अके जागोन बिश्वजित नार्जारि मा बुंनो ना लाजिनाय मोनो गावनि बिमाखौ बुयोब्ला गावनि हिन्जावखौ बुयोब्ला मानोना बुहुमाव दिनै मानसिखौनो बयनिख्रुइ श्रेष्ठ साननो हाग्रा सोरजिबायब्ला अब्ला जिब जुनारखौ साननानै नाय बिसोर गावजों गाव माब्लाबाबो अरलायनाय नङा गावनि गथ'खौ अनगोन गावनि फिसाखौ अनगोन गावनि बिमाखौ अनगोन नाथाय दिनै मानसिखौ इसोर आत्मा होबाय साननो हानाय गियाननि फोरोंबाय अब्लाबो जों दिनै गावजों गाव बांसिन सुथुर गावजों गाव बांसिन रागा जोंलायनाय बांसिन बुलायनाय जोङो दुखु नांथाव इसोरखौ जों लाजि फोनांनाय जायो इसोरनि महिमाखौ इसोरा दि जोंखौ अननायजों इसेबां गियाननि सोरजिबाय अब्ला जों समायथाव नङा जायो बेनिखायनो जों सोलोङो बे समाव जों मोजां आखु दानो जों सोलोंनांगौ आं लाजियो आं रायनोबो लाजिनाय मोनो नाथाय मालाबा समाव गोरोन्थि मावोब्ला नों बेखौ बुंनो नांगोन इसोरा आंखौ क्षमा होथों अके बिश्वजित थेंक इउ नेक्स्ट टाइम हमथानानै थानो सोलों हांमा बसुमतारी प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच आच्छा बोहै दैमारि
सार आं दाखालि आंनि फिसाजो नेन्सि दैमारिनि हार्ट प्रब्लेमनि थाखाय सार आंनि फिसाजोआ दा गोबां गगा गुजुनाय जागासिनो हां लानो बिराद खस्थ' जादों अन्नानै आरज खालामदो अके दा खालामगोन आङो दा आं आरजनि रिक्वेस्टखौ आं नोंथांमोननि उनाव दसे उनाव हरगोन नोंथांमोना अब्ला आंनो मेसेज लिरनो हागोन दा हरथ'नाङा अन्नानैहाय बनश्री कुमब्रारि अके इसोरा बाख्नाय जाथों दिनैबो लोगो मोनफिननायनि थाखाय एखे थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों थेंक इउ प्रेज द लर्ड स्क्रिप्टार अके प्रेज द लर्ड निर्जना दैमारि अके गुड इभिनिं फंबाय गुड इभिनिं थियाबो नोंनिसिमबो मोजां नङा खबरा आंहा दासो लाइभआव फैनो मोनदों अके दे जेबो नङा थेंक इउ लाइभआव बाहागो लानायनि थाखाय अब्ला जों दिनै सोलोंदों मानसिनि जिउआ इसोरनि होनाय बान्थासो होनना बुंदोंना आरो बे जिउआ माब्लाबाबो थैनो रोङा होनना बुंदों आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौहाय जोंनि जिउनि आत्मानि थैनो थांनायनिफ्रायबो बे जोंखौ बोखांदों गावनि सिखांफिननायनि गेजेरजों आरोना बेनिखायनो मानसिनि जिउआव थैनाया नंगुबै बे सैथो बाथ्रा आरो नैथिया जाहैबाय थैनायानो जोबनाय नङा थामथिया जाहैबाय द क्रिस्टियान हप अफ रिजारेक्सन दिनै जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जायफ्रा मानियो जायफ्रानोखि ख्रिस्टियानफोर बिसोरनि आसाया जोंनि भरसाया मा इसोरनियाव थांखांफिनगोन होननानै जों दिनै भरसा खालामो सिखांफिनगोन होननानै जों दिनै आसा खालामो बेनिखायनो बाइबेल सिरि आं बे समाव फरायनो लुबैदों मोनसे फार्स्ट थेसलनियान्स नोंथांमोनाबो लिरनो हागोन से थेसलनियान्स 4:13 18 13 जों नायनि नैबेयाव बेबायदि लिरनाय दं बेयाव बेबायदि लिरदों अ बिदा फंबायफोर जायफ्रा थैनानै थांबाय बिसोरनि बाथ्रा नोंसोर मिथियालाबा थानायखौ जोङो हास्थाया एबा बरसा गैयै मानसिफोरबायदि दाहा खालामनायखौ जोङो हामजाया होनना बुंदों जायफ्रा थैनानै थांबाय बिसोरनि बाथ्रा नोंसोर मिथियालाबा थानायखौ जोङो हास्थाया जायफ्रानोखि थैनानै थांबाय बिसोरनि जिउखौ मिथिनायखौ बेयाव लुबैदों जिसुआ थैबाय आरो सिखांफिनबाय होननानै जोङो फोथायो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ थैबाय आरो बियो सिखांफिनबाय होननानै जों दिनै फोथायोब्ला आरो बेबायदिनो बिखौ फोथायनानै थैलांनायफोरखौ इसोरा जिसुजों लोगोसे लांफैगोन होननानै जों फोथायो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै जाया थैलांबाय बे थैलांनाय मानसिफोरखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि गेजेरजों सानसे समाव लांफैफिनगोन होननानै जों फोथायो जिबा सिरियाव जों बुंदों फोरबोआ जोंनो फोरोंनायखौ जोङो नोंसोरनो फोरोंदों होनना बुंदों जोङो जायफ्रा गोथाङै दं आरो फोरबोनि फैफिननायसिम गोथाङै थागोन जायफ्रानोखि गोथाङै दं जों फोरबोनि फैनायसिम जों गोथाङै थागोन जोंनि आत्माया गोथाङै थाबाय थागोन फोरबोनि फैफिननायसिम गोथाङै थागोन बिसोरो माब्लाबाबो थैनानै थांनायफोरनि सिगां थांग्रोनो मोननाय नङा होनना बुंदों जोङो सम सफैब्ला जों बयबो फारि फारि बेबायदिनो जों थांनांगोन जिद' सिरियाव जोंखौ बुंदों आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन फोरबो इसोरा जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि रूपजों थिनहरगोन इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन नामा गाहाय आरफनि गाबज्रिनाय आरो बिगुल सुनायनि देंखोखौ खोनागोन नामा आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन नामा फोरबोआ इसोरा दिनै गावनो सोरगोनिफ्राय बियो ओंखारबोगोन नामा आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांफिनगोन नामा बेसे गिदिर बाथ्रा जोंबो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैदोंब्ला जोङो थैयोब्ला जोंबो थांखांफिनगोन बेसे गिदिर बाथ्रा दिनै नोंथाङा फोथायनो आरो जोबथि सिरियाव जोंखौ बुंदों बेनिखायनो बे बाथ्राफोरजों नोंसोर गावजों गाव थुलुंगालायनांगौ जों गावजों गाव बेखौ बुंनानै जों हेफाजाब होलायनांगौ गोसो दुंखां होलायनांगौ नामा
इसोरा गेदेर खामानि मावो बेनिखायनो बे थैनायखौ जों फेजेननो हाया मोदोमनि थैनायखौ जों फेजेननो हाया नाथाय आत्मिक जिउनि थैनायनिफ्राय जोङो बारग'नो हायो फोरबो जिसु ख्रिस्टनि थांखांफिननायनि गेजेरजों बे जोंनो प्रमिस खालामलांबाय समाय लालांबाय आङो नोंसोरखौ लांनो फैगोन फोरबो जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफोरखौ फोरबो जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै थैलांनायफोरखौ बियो लांनो फैगोन होनना बुंदों प्रेज द लर्ड दिनै नोंथाङा बे सोरगोआव थांफानो राजि दङना आङो दङ नोंथाङा दिनै दङना गैया नों गोसोखौ साननानै नाय आरो बेयाव थांफानोब्ला नों मा खालामनांगोन नोंनि मावनांगौ खामानिया मा फार्स्ट खामानिया मा एक्सेप्ट द लर्ड जिसास क्राइस्ट फोरबो जिसु ख्रिस्टखौ नोङो गावनि सेभियार हिसाबै बासायग्रा हिसाबै नोङो एक्सेप्ट खालाम जिउनि बासायग्रा एस ए सेभियार होननानै नोंनि जिउनि बासायग्रा होननानै बेखौ एक्सेप्ट खालाम आरो बे थैनायनिफ्राय थांखांफिनबाय होननानै नोङो फोथाय गिबि खामानिया बेनो कमेन्ट फरायग्रोनि जिमिनानि थाखायबो आरज खालामबाव आगै अके जागोन बिरखां बसुमतारी हेल' सार आंनि मुङा बिरखां बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दांसिबारि गामिनि जोंनि न'खराव जानो गोनां सैथोनि आनजादनिफ्राय सौख'जानो हानाय बायदि सारनिसिम आरज खावलायबाय आरो थेंक इउ स' माच रजिका समफ्रामारि ओइ फंबाय गोबां दुखुजों नोंनिसिम आरज खावलायो नोंनिसिम गथ' सानैनि न'खरनि बिजनेसनि गोबां रिन दाहारजों बुसोमजानानै दं बेनि थाखाय आरज खावलायदों अके रजिका समफ्रामारि बिदुआ एसे अके अन्नानै आं बे समाव खावलायनो लुबैदों रजिका समफ्रामारिखौ आंनि मेसेन्जारावबो अन्नानै मेसेज खालामनानै दोनहर मबाइल नाम्बारजों लोगोसे आं कल खालामगोन आं मबाइल नाम्बारखौ लिरनानै लानि दै दाहाय कल खालामगोन आं लाइभनि उनाव आं कल खालामगोन दसे उनाव आंनि फिसाजोनि थाखाय आरज खालामदो जेन उन्दैनिफ्रायनो इसोरखौ गिग्रा मानिग्रा जानो हानाय बायदि अके थेंक इउ अजन्ता बसुमतारी कलिसा बसुमतारी आदा आं गोबावसैमोन लोगो लानो हायाखैमोन आरो जोंनि न'खराव दा सम जोबोद जेंना जानानै दङ जेन बेफोरनिफ्राय गासैबो इसोरनिफ्राय जोंनि न'खराव सान्ति जायो अके जोबोर मोजां मोनदों खोनासंनानै प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड सुजाता नार्जारी थेंक इउ स' माच लाइभआव फैनानै खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अब्ला जों बे समावहाय सोलोंगासिनो ना जोंनि जिउआवहाय जोंनि बे जिबना इसोरनि होनाय मोनसे बान्था अनथोब होनना बुंदों ना जों सोलोंदों गिबियावहाय द गिफ्ट अफ लाइफ द प्रमिस अफ रिजारेक्सन जिउनि अनथोब बे जिउआ इसोरनि होनाय मोनसे बान्था आरो थांखांफिननायनि समायखिराखौ जों दिनै फोरबो जिसु ख्रिस्टनिफ्राय मोननो हादों बेनिखायनो गिबि पइन्टखौ जों मोनदों थैनाया रियेल नंगौ द रियेलिटि थैनायनि नंगुबै बाथ्रा बियो आरो बियो मोनसे गोब्राब आयदा नैथिया जाहैबाय थैनायानो जोबनाय नङा that is not the end होनना बुंदोंना जोबनाय नङा थामथियाव जों मोनदों the Christian's hope of resurrection जों ख्रिस्टियानफोरा जिसुखौ फोथायग्राफोरा थांखांफिनगोन होननानै जों फोथायो आंबो फोथायो दिनै नोंथाङाबो फोथायो ब्रै नाम्बार पइन्ट living in the light of our morality living in the light of our mortality जोंनि थैनायनि सोराङाव जोङो थानाय नैबेयावहाय जोंनि थैनाय मानसिनि जिबना थैयो नंगौ नाथाय थैयोब्लाबो जों फोरबोनियाव माबायदि सोरां मोनो नैबेयावहाय जों दिनैहाय सोलोंनि आं मोनसे बाइबेल सिरि बेयावहाय आं फरायनो लुबैदों
गितफोरनि 90 बालाबनि 12 सिरियावहाय जोंखौ मा बुंदों जों बे समाव नायनि 90 बालाबनि 12 सिरियाव जोंखौ मा बुंदों जों नायनि बे समावहाय जोंनि थांनानै थानाया बेसे गुसुं बेखौ जोङो फोरोंदो अब्लानिया जोङो गियानि जागोन नामा जोंनि मानसिनि थांनानै थानाय जिबना गुसुंथार नाथाय बे गुसुं समाव जों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ जोंनो फोरोंदो होननानै इसोरनियाव जोङो गथायनांगौ इसोरनियाव जों आसा खालामनांगौ नांगौ बेनिफ्रायनो अब्लाना जोङो जोंनि थैगोननिफ्राय जों बारग'नो हागोन आरो बे थैगोननि सिगां जों दि संसाराव थांनानै थानांगौ बेखौ जोंनो इसोरनियाव जोङो गथायनानै हो जोंनि जिउखौहाय जों दिनै गोबां मानसि गोबां दुखुआव गोबां निदानाव गोबां जिंगासिनायाव गोग्लैनानै थायो जों जेब्ला सुखुआव थायो जों जेब्ला रंजायो अब्ला जों इसोरखौ गोसोखाङो जोंनि जिउआव जेब्ला दुखुआ फैगोन निदाना फैगोन गाबनाय हांमाय जों जिंगासिगोन अब्लाना जों इसोरखौ नागिरो बेनिखायनो जों दिनैहाय बुजिनि मानसिनि जिउआव थैनाय दं जोबनाय दङ मोदोम हिसाबै नाथाय जायानोखि इसोरखौ फोथायगोन फोरबो जिसु ख्रीष्टखौ जिउआव फोथायगोन बियो माब्लाबाबो थैनो रोंनाय नङा आरो बियो माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा बेनिफ्राय बाथि पइन्टआ जाहैबाय हेल' आदा माबोरै खबरा अके खबरा मोजां राजा नाजारे थेंक इउ स माच जोबथि पइन्ट बियो बिनि उनाव जों आरजनि पइन्ट लागोन बे समाव आं खावलायदों फोरबो जिसु ख्रीष्टआ दिनै जोंनि जिबनावहाय दा प्रमिस अफ इटारनेल लाइफ जोबरोङै जिउनि मोनसे रादाय मोनसे समाय बियो जोंनो होलांबाय दिनै जिसुआ मार्थाखौ बुंदों नङा होमबा जायनोखि बिखौ फोथायनानै थैगोन बियो माब्ला बियो सिखांफिनगोन आरो बियो थैथारनाय नङा होनना बुंदों बियो सिखांफिनगोन दिनै बेबायदि मोनसे रादाय मोनसे समाय जिसुआ होनदों नङा होमबा बेनिफ्राय बे समाव जों मोनसे बाइबेल सिरि नायबावनि फिलिपियारि से बालाबनि 21निफ्राय 23खौ जों नायनि गोथाङै थायोब्लाबो आङो ख्रीष्टनि थाखायनो आरो थैयोब्लाबो आंनि लागै साबसिन नामदों पौला नैबेयाव फिलिपियारि मण्डलिनि बेबायदि लाइजामखौ लिरदों नाथाय गोथाङै थायोब्ला आङो हाबा मावबावनो हायो बिनिखाय थैनो एबा थांनो माखौ सायख'नो आं बुंनो हाया होनना बुंदों र'दे फन फैदो 1 मिनिट बे समाव आं फरायफिननि खेबसेबाव बाइबेल सिरि अननानै फन फैनानै होबाय निमाहा बिदों 21निफ्राय 23 सिरि बेयाव बेबायदिनो पौलानि बेवहाय फिलिपियारि मण्डलिनि गेजेराव लिरहोदों गोथाङै थायोब्लाबो आङो ख्रीष्टनि थाखायनो दिनै गावनि जिबनखौ बियो गोथाङै थानाय समाव बियो गाव ख्रीष्टनिनो होननानै गावखौ गथायदों दिनै नोंथाङा बुंनो हागोन आंनि बे गोथाङै थानाय समा आङो ख्रीष्टनिनो नोंथाङा दिनै बुंनो हागोन आरो थैयोब्लाबो आंनि लागै साबसिन थैयोब्लाथ' मोजांसिन आङो ख्रीष्टनि जाबाय मानोना थैनायनि उनाव आङो जेबो गाज्रि खामानि मावनो हानाय नंला आं इसोरजों लोगोसे थागोन संसाराव जों दिनै थांनानै थायोब्ला जोंहा गोबां खस्थ' दं माबोरै खस्थ' जोंनि गोसोफ्रा लुबैयो जोंनि मेगनफ्रा लुबैयो जोंनि मोदोमफ्रा लुबैयो अबिलासजों जोङो गावखौहाय हमथानो हायै जायो आरो जों पापाव थाङो नाथाय जों जेब्ला इसोरखौ नाजावनानै थैनानै थांगोन दाबायदियाव आं जुदि दा हराव थैनानै थायोब्ला आंनि थाखाय जोबोद मोजां आंनि थाखाय जेबो खस्थ' गैला मोदोम हिसाबै खस्थ' गैला आत्मिकाव आं इसोरजों थानो मोनगोन बेसे रंजानायनि बाथ्रा पौलाबो बे बाथ्राखौ बुंदों नैबेयावहाय नाथाय बुंदों 22 बालायाव नाथाय गोथाङै थायोब्ला आङो हाबा मावबावनो हायो आङो गोथाङै थायोब्ला आं फोरबोनि खामानि मावबावनो हागोन गोथाङै थायोब्ला आंनि थाखाय बेनो मोजां होननानै बुंदों आङो गोथाङै थायाब्लानो ख्रीष्टजों
थाफाहैनायाव बेसे साबसिन। नाथाय आङो गोथाङै थानायाव आं इसोरनि खामानि मावनो हागोन, नाथाय आङो थैनानै जुदि इसोरजों थाफायोब्ला बियो बिनिख्रुइ आरोबाव साबसिन आंहा गोजोननाय दं होननानै पौला बेवहाय बुंदों। फिलिपियारि मण्डलीनि गेजेराव बियो फोरमायहरदों। नैबेयावहाय 23 जोंखौ बुंदों, आङो दा फारनैनि गेजेराव गोग्लैबाय होनना बुंदों। आङो गोथाङै थायाब्लाबो ख्रिस्ट'जों थाफाहैनाया बेसे साबसिन होनना बुंदों। आन्दायदों बियो। गोथाङै थायोब्ला आं इसोरनि खामानि मावनो मोनगोन, बिराद मोजां बाथ्रा। नाथाय आं जुदि दा थैनानै थाङोब्ला आं इसोरजोंनो दानो थानो मोनगोन, बेसे साबसिन बाथ्रा होननानै बियो गावनि जिबनखौ बियो इसोरनियाव फोथायदों आरो रंजादों। बियो बेबायदि। दिनै नोंथाङा रंजानो हागोन ना? गोथाङै थानायावबो आं इसोरजों खामानि मावनो मोनदों, आं दा थैनानै थाङोब्लाबो आं इसोरजों थानो मोनगोन, बेसे रंजानाय बाथ्रा। दिनै नोंथाङा बुंनो हागोन ना? दिनै गोबांनि गोसोआव सोंथि दङ, आङो दा हराव जुदि थैनानै थाङोब्ला आं सोरगो मोनगोन ना मोना? दिनै नोंथांनि गोसोआव सोंनानै नाय। नोङो इसोरनि मेगननि आन्दोआव नङा, मानसिनि मेगननि आन्दोआव नोङो गोबां पाप मावो। दिनै नोंथांनि गेजेराव दं नामा? नोङो सोंनानै नाय। दिनै आंनि गोसोआव दं नामा? आं सोंनानै नाय। आंहा मा पाप मावगासिनो दं? इसोरखौ लाखोमानाय बायदि मोनदों, नाथाय मानसिनि मेगननि आन्दोआव आं पाप मावदों। दिनै नोंथाङा नोंनि गोसोखौ नों सोंनानै नाय। दाबायदियाव थैनानै थाङोब्ला नोङो पौल बायदि बुंनो हागोन ना? आं संसाराव थानाय समावबो आं नोंनिनोखा, आङो दा थैनानै थाङोब्ला आं साबसिनसो, आं नोंजों लोगोसे थानो मोनगोन। दिनै नोंथाङा बुंनो हागोन नामा? हाया। मानोना जों पाप मावनानै जों थानो मोजां मोनो। जों मोजां मोनो ना? बेनिखायनो 23 जोंखौ बुंनाय बायदिना, आङो दा फारनैनि गेजेराव गोग्लैबाय होनना बुंदों। मोननैयाव बियो गोग्लैदों। आं संसाराव इसोर आंखौ दोनोब्ला आं इसोरनि नोंनि मोजां खामानि मावनो हागोन, आं खामानि मावबावनो हागोन, नोंनि अननायखौ फोस्रावबावनो हागोन। नाथाय आं थैनानै थाङोब्लाबो आं नोंजों लोगोसे थानो हागोन, बेसे रंजानाय बाथ्रा। बे मोननैयाव गोग्लैदों होनना बुंदों। आङो गोथाङै थायाब्लाबो ख्रिस्ट'जों थाफाहैनाया बेसे साबसिन। आं जुदि दा थैनानै गोथाङै थायालासिनो थैनानै जुदि इसोरजों थाफाहैनो मोनोब्ला आंनि थाखाय आरोबाव गोजोननायसिन मा दंबावो? दिनै नोंथाङा बेबायदि बुंनो हागोन ना? नाथाय गोथाङै थानाया नोंसोरनि थाखाय गोनांथार होननानै बुंदों पौला। फिलिपियारि मण्डलीनि बेबायदिल', आंनि गोथाङै थानाया नोंसोरनि थाखाय गोनांथार, मानोना आं नोंसोरखौ बुंबावनांगौ, इसोरनि खोथा बानज्रायबावनांगौ गोबां दङ। नोंसोरनि गोसोफोरखौ सोलायहोबावनांगौ गोबां दङ होननानै बुंदों। बेनिखायनो पौला गाव कनफिडेन्सलि बुंदों 25 बेनिखायनो आङो मिथिगौ, आङो गोथाङै थाबावगोन। नै आङो दानो थैया, इसोर आंखौ गोथाङै लाखिबावगोन, मानोना आं खामानि मावबावनांगौ दङ होननानै पौला गाव फोथायदों आरो इसोरनियाव बियो बुंदों। फोथायनायाव फोगोमसिननो आरो फोथायनायाव रासिन रंजाहोनो आङो नोंसोरजों लोगोसे थागोन होनना बुंदों। पौला दिनै गाव रादाय होदों फिलिपियारि मण्डलीनि गेजेरावहाय, नोंसोरखौ फोथायनायाव बोलोगोरा खालामनो थाखाय आङो नोंसोरजों थागोन होनना बुंदों। बेसे मोजां बाथ्रा। आरो आंनि लागै रासिन रंजाहोगोन जिसुनियाव नोंसोरखौ जिसुनियाव दोननानै बांसिन रंजाहोनो आङो गोथाङै थागोन होननानै पौला बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय बियो थैब्लाबो सिन्था खालामाखै, थैयोब्लाथ' मोजांसो, आङो इसोरजों दानो थानो मोनगोन। बे थैगोनखौ मिथिगौ, मानसिया थैयो होननानै बियो मिथिगौ। मानोना जों बुंदोंना दहाय, थैनाया मोनसे रियेलिटि, नंगुबै बाथ्रा, बेनिफ्राय जों बारग'नो हाया। बेनिफ्राय बेनि थाखाय जों सोलोंनि जोंनि बे जिउआ इसोरनि होनाय मोनसे बान्थासो, अनथोब, इसोरनिफ्राय मोननाय गिफ्ट। बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिगांफिननायनि गेजेरजों जोंनि जिउआव बियो समायखेरा लाबाय, जोंखौ बियो गोथां जिउ होनो थाखाय। थैनाया सैथो, थैनायनिफ्राय जों बारग'नो हाया। जोंनि खृष्टियानफोरनि आसाया सिखांफिननाय, आत्मिक जिउनि थांखांफिननाय। ब्रैथिया जाहैबाय थैनायनि सोराङाव जों थानाय। दिनै थैनायनि सोराङाव नैबेनि नङा होमबा? जों जायखौ फरायबाय, बेनिफ्राय बाथि पइन्टआ जाहैबाय दा प्रमिस अफ इटारनेल लाइफ। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोरा दिनै जोंनि जिबनावहाय बियो समाय लाबाय। माबायदि समाय लाखो बियो?
आं नोंसोरखौहाय जोबरोङै जिउ होगोन होननानै बुंदोंना बेनिखायनो जों दिनैहाय जोंनि जिउखौ जों इसोरनो गथायदों इसोरा जोंखौ दैदेनगोन जोङो मोदोम हिसाबै थैगोन बेयो गासैबो सैथो नाथाय आत्मिक जिउनि थैनायनिफ्राय बारग'नायनि राहाखौ बियो जोंनो होबाय जेब्ला जों बेखौ लानि जों नाजावनि इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों आमेन गोजोन्थों थेंक इउ स माच अब्ला जों आरजनि पइन्ट लानि बे समावहाय थाब थाब फोजोबगोन जोङो बिकास नार्जारि अन्नानै फरायबिननो हागोन नामा आं नटेट खालामनो बेखौ माबे मोनसेखौ बुंदोंमोनथाय हेल' आदा मारै अके अन्नानै बाइबेल भार्सखौ नांगौब्ला आंनियाव बे टिम सारमनखौ नांगौब्ला आंनाव मेसेन्जाराव मेसेज खालामनानै हर आङो मेसेन्जाराव आं हरगोन बे मेसेजखौ बाइबेल भार्सखौ अब्ला बेयाव नों नायनानैहाय लिरनो हागोन दै थेंक इउ दादा आंहा अके अन्नानै अके बिकास मेसेज खालामनानै हर हाय आदा आंहा दासो अके आंनि फिसाफोरनि थाखाय देबिका बसुमतारी आंनि फिसाफोरनि थाखाय आरज खालाम बिबुंसार आरो सांग्रां बसुमतारीनि एग्जामनि थाखाय सिरिफान बसुमतारीया खिगासिनो दं जेन' थाब खिगायो अके आं फरायनायनि थाखाय दा खेबसेनो आरज खालामगोन आं बे समावहाय सिरिफान बसुमतारीनि थाखाय आं आरज खालामो नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालाम इसोरा गेदेर खामानि मावो आरो जों फोथायनांगोन ना सिरिफाननि थाखाय जों आरज खालामगोन नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालामनो हागोन आरो जों फोथायनांगोन जोंनि फोथायनानै बिनाय आरजआव इसोरा गेदेर खामानि मावो होननानै बुंदोंना सिरिफान बसुमतारीनि थाखाय आरज खालामो हालेलुया गोथां आरो गोथाव उनखौ इसोर आफा नों आफाखौ दा बे समाव हामबाय होनदों फोरबो आफा बे मोजां समखौ नोङो जोंनो होबाय आरो बे मोजां मुगायाव दिनैहाय जे सिरिफान बसुमतारी बि दिनै खिनाय जानायजों भुगिनांनानै दं लोरबां देहा जादों फोरबो आफा बेनिखायनो बिनि गासै सैनांनाय देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नों बेखौ नाजावदों बेनि देहायाव नोङो गोख्रों खालामदो फोरबो आफा नोंनि आत्माजों गोथार जिउजों बिनि देहाफोरखौ नों स्पर्श खालामदो फोरबो आफा बेनि अखुस्थ देहाखौ नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेखौ बिलिरदो आरो बेनो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा दानिफ्रायनो बिनि गासै समस्या जे प्रब्लेमफोर जे सैसो नांनाय देहा बेयो गोख्रों जानो हागोन जों फोथायदों फोरबो आफा बेनि देहायाव थानाय बादुला आत्माखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङावनो दानो गोजान खालामदो फोरबो आफा बेखौ अननायजों नों सोखादों मोजां देहा बेनो होदो फोरबो आफा देहानि नांगौ जानाय गोहोफोरखौ नों बेनो होदो फोरबो आफा नोंनि अननायजों नोंनि आशीर्बादजों नों बेखौ फेदेरदो नोंखौ गिग्रा मानिग्रा जानानै जिउआव दावगालांनो हानाय बेजों लोगोसे थानानै नोङो हेफाजाब खालामदो फोरबो आफा हामबायनो बे समावहाय जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आंनि थाखायबो आरज लाफा आदा अके राजा नार्जारि रहेला हेल' फंबाय आंनि न'खरनि थाखाय हाजबेन्डनि थाखाय आरो फिसालानि थाखायबो आरज खालामनानै होदो अके आं दा खेबसेनो आरज खालामगोन बिरजिना नार्जारि फंबाय आंनि फिसालानि दानसोरां नार्जारिनि थाखाय बिना हो फंबाय गाबोन लास्ट एग्जाम अके मोजाङै लिरनो हानाय अके आं दा खेबसेनो आरज खालामगोन हगित अके हगित प्रेज द लर्ड कृष्णा हाजवारि अके थेंक इउ सो मच आमेन रसिला बसुमतारी गुड इभिनिं ब्रादार एन्ड प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो मच मा लिरखो रन्जुसा कुमरारि बैसोनखौसो ना माथो ओंथि गोथौयै दिपि नार्जारि दादा आरोबाव मोनसे खावलायबावनाय आंहा हाजबेन्डआ गिर्जा थांनो बायो बेनि थाखाय बिनानै हो अके जागोन दे थेंक इउ
प्रनिता मुसाहारि आमेन गोजोननाय थाबाय दादा मोजांथारै इसोरनि रावखौ फोरोंनायनि थाखाय इसोरा बोर होथों नोंखौ दादा अके थेंक इउ सो माच इसोरा बाख्नायजाथों आमेन रानजुसा कुमरारि बे गथ'आ लाबाय नामा सोरबा लाइभ नायनायाव कमेन्ट खालामनाया फैबाय आरोना थेंक इउ जेबो नङा आदा पास्टर आंनि आरज खावलायनाया नोंनिसिम आंना हासबेन्डआ न'खौ गारनानै गोजानाव खामानि मावहैदों अननानै आरजआव लाफादो जेन मोजाङै खामानि मावनानै न'आव फैफिनो अके जागोन थेंक इउ जों इसोरनो गथायगोन इसोरा मिथिगौ गासैखौबो ना कमेन्ट दंबावो हामाले अके राजा नार्जारि थेंक इउ रन्जुसा सोरबा गथ'फोर नायदों अब्ला बे समाव जों आरज खालामनाय दै सोरबा स्पेसियेल आरजनि बिसय थायोब्ला नोंथांमोना आंनो मेसेन्जाराव हरनानै दोन आङो आरज खालामगोन नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ शेयार खालामनानै हरबानो जाबाय अब्ला आं सासे दहाय नाम्बार मोनखाबाय बेखौ आं दा लाइभनि उनाव कल खालामगोन हामाले इसोरा बोर होथों अके थेंक इउ अब्ला बे समाव जोङो जोबनायनि आरज जों खालामनि जोङो बयनिबो थाखाय जों आरज खालामगोन गिबियाव जोङो जायफ्रानिखि फरायबाय अके फंबाय आंनि फिसायनि थाखायबो बिनानै होदो अके कमेन्ट फैबावदों बेखौ फरायनानै लागोन फंबाय आंनि फिसायनि थाखायबो बिफादो फंबाय अके जोंथिमा आदा आंनि फिसाला ट्रिटिरासनि एनुवेल एग्जाम गाबोन जोबगोन साबजेक्टआ हिन्दी बियो गोरा मोनदों बेनि थाखाय आफा इसोरनो बिना होदो अके मोजाङै होनो हायो बेनि थाखाय अके जुमु बर' आंनि फिसाला सानैनि थाखाय आरज खालामना हो जौ लोङो बिरि सोबो बेनि थाखाय अह जागोन थेंक इउ राजा नार्जारि आच्छा अन्नानै आरजनि बिसय दंब्ला नोंथांमोना मेसेन्जारावहाय मेसेज लिरनानै हरनो आं खावलायनाय थाबाय राजा नार्जारि नाम्बारखौ मेसेन्जाराव हरनानै दोन बोहै दैमारि सार आंनि फिसाजोनि थाखाय खालामदो बिराद गगा मोनदों गुजुदों अके आरज लाफा राजा नार्जारि अके अब्ला आङो फोजोबनोसै बे समाव दै आरज खालामनि गिबियाव आङो जायफोरनाखि गथ'फ्रा फरिखानि थाखाय प्रिपेयार खालामदों फरिखा होगासिनो दं बिथांमोननि थाखाय आरो नोंथांमोननि जिबननि जायफ्रा भिडिअखौ नायगासिनो दं साफ्रोमनि थाखाय आं आरज खालामगोन बे समावहाय नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालाम आदा आंनि दादुमाना आलौनायनि थाखाय बिना हो गोबां मुलिफोर बाहायबाय नाथाय हामनाय मोना अन्नानै इसोर बिनानै हो आरो आंहा 9 इयार्सनि गथ' दं लोमजाबाय थायो आरो आं दैखरफ्रावबो गब्र'नायनि सिमां नुयो जों बेफोरनिफ्राय रैखा मोनो गथायनानै हो अके अन्नानै हायोब्ला मेसेन्जाराव आंनो बे मेसेजखौ लिरनानै दोनहर आरो मबाइल नाम्बारखौ हरनानै दोन आं कल खालामगोन बे लाइभनि उनाव कृष्णा हाजवारि आंनि फिसालानि थाखाय अन्नानै आरज खालामना हो फंबाय लोमजाना दासिमबो देहाया मोजां जायाखै आरो एग्जामबो जागासिनो एग्जामनि थाखायबो आरजआव लाफा फंबाय अके आं आरज खालामनाय समाव नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालाम हालेलुया गोथां आरो गोथाव इसोर आफा नों आफाखौ दानो बे मोनाबिलिखौ होनना हामबाय नों प्रभु आफा बे मोजां समखौ जों नोंनाव गाबसिनो थाखाय जोंनि दुखुफोरखौ नोंनाव मिथिहोनो थाखाय जोंनि नांगौफोरखौ नोंनो फोरमायनो थाखाय बे मोजां समखौ जोंनो होबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय नों प्रभु आफा दानो बे समाव बिसासखौ नोंनि आफानियाव गथायदों प्रभु आफा जायफोरा दिनैहाय गाव गावनि गथ'फोरनि थाखाय फरायनायनि थाखाय जायफ्रानोखि फरायगासिनो दं बिसोरनि थाखाय आंनिसिम मेसेज खालामबाय कमेन्ट खालामबाय प्रभु आफा
गासैखौबो नों आफाया मिथिगौ प्रभु बिसोरनि जिउआव नोङो गेदेर खामानि मावदो प्रभु नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि गोसोफोरखौ नों सुफुंदो प्रभु मोजां देहा होदो गोसोआव लानो हानाय गोहोखौ शक्तिखौ बे फरायसाफोरनि सायाव बे उन्दैफोरनि सायाव नों थानानै हेफाजाब खालामदो प्रभु नोंनि आत्माजों बिसोरनि जिबनखौ नोङो दैदेनदो प्रभु गोसोआव लानो हानाय गोहोखौ बिसोरनो होदो गोसोखांनो हानाय गोहोखौ बिसोरनि सायाव होदो नोंनि अननायजों नों बिसोरखौ खांदो आरो फेदेरदो प्रभु जोनोमनिफ्राय बिसोरखौ नों दासिम जेरैबायदि मोजां अननायजों दैदेनबाय आरो थांनानै थानाय समखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बिसोरखौ नोङो नोंनि आत्माजों दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौनो सिगां सिगां दिथा होनानै नोङो दैदेनदो प्रभु जेखौ फरायगोन गोसोआव लानो हागोन गोसोखांनो हानाय गोहोखौ होदो गोसोखांनानै फरिखायाव लिरनो हागोन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन जों फोथायदों प्रभु दानो बे समाव गथायदों जायफोर फरायसाफोरा दिनैहाय गावबा गावनि साबजेक्टआव जाय साबजेक्टखौ हाया गोरा मोनो होननानै बुंदों प्रभु गोबाङा दिनै मेथ्सआव खस्थ' मोनदों गोबाङा दिनैहाय हिन्दीआव खस्थ' मोनदों प्रभु गोबाङा दिनै इंलिसाव खस्थ' मोनदों बिथांमोननि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बिसोरनि आत्मायाव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नोङो थानो होदो प्रभु बिसोरनि जिउआव नोङो स्पर्श खालामदो नोंनि आत्माजों बिसोरखौ नों सुफुंदो जाय सोंथिया फैगोन मोजाङै बुजिनो हागोन जायखौ लिरगोन बियो मोजाङै लिरनो हागोन मोजाङै साननो हानाय गोहोफोरखौ नोङो होदो प्रभु हामबायनो बे समावहाय जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बिसासके बे समाव गथायदों प्रभु जायफ्रानोखि दिनै गाव गावनि गथ'फोरनि जब्रानि थाखाय नोंनियाव आरज गथायबाय प्रभु नों आफाया नाजावदो जायफोर व्यक्तिफोरा दिनै गोबां गावनि दुखु जानला समयसानि थाखाय आंनिसिम आरज गथायबाय प्रभु नों आफानि आथिं गुदियाव जों गथायदों नों गासैखौबो खोनासंग्रा इसोरखाय नों गासैखौबो मावनो हाग्रा इसोरखाय प्रभु जों नोंनियावनो आसा खालामो नोङो बाइबेलाव बुंखानाय बायदि आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरिया जाय नोंखौ फोथायगोन बियो माब्लाबाबो थैथारनाय नङा होनना प्रभु बेनिखायनो जों दिनै नोंखौ फोथायदों जोंनि जिउनि बासायगिरि होननानै प्रभु थैनाय लाजारुसखौ नों सानब्रैनि उनाव जेरैहाय फोथांदों जोंनि आत्मानि थैनायखौ नों जेरैहाय बानस'बाय जों दिनै मोदोमनि खस्थ' मोननायखौ नोंनि आथिं गुदियाव लाबोदों प्रभु जायफोर फरायसाफोरा दिनै लोमजादों गोबां गुजुनाय गगा मोननाय सैनांनायजों भुगिनांनाय दं बिसोरनि जिबनखौ नोंनियाव गथायदों प्रभु नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ स्पर्श खालामदों प्रभु बिसोरनि अखुस्थ देहाखौ नों बिलिरदो आरो बिसोरनो सोखाजानायखौ होदो प्रभु बिसासके आरो बे समाव गथायदों जायफोर गावनि बिमा बिफाफोरा दिनै संसाराव थांनानै थानो गोबां दुखु दाहा समयसाजों साग्लोबनानै दं बिथांमोननि आत्माखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिउफोरखौ नों सुफुंदो बिसोरनि जिउनि थांनानै थानायाव नांगौ जानाय गासैखौबो नोङो जगायदो प्रभु नोंनि अननाय नोंनि आशीर्बादखौ बिसोरखौ होनानै नों दैदेनदो प्रभु जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै नोंखौ गिग्रा मानिग्रा जानानै गावनि जिउखौ खुंलांनो हानाय बेंलांनो हानाय बोरफोरखौ होदो प्रभु बिसोरनि समयसा बिसोरनि सैनांनाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो नों गोजान खालामदो प्रभु आरो बिसोरनि जिउआव नोङो रंजानायखौ लाबोदो गोबाङा दिनै रां दाहार भुगिनांनानै दं बिथांमोननि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदो बिसोरनो मोनसे राहा होदो प्रभु नोंनि अननायजों नोंनि आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों बिसोरखौ नों सुफुंदो थाबैनो बिसोरो बेनिफ्राय बारग'नाय राहाखौ मोननो हागोन जों फोथायदों प्रभु जायफोर व्यक्तिया दिनै गोबां सानाय सुनायजों भुगिनांनानै बिथांमोननि जिबनखौ बिथांमोननि देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायबाय प्रभु गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो गोजान खालामदो प्रभु हामबायनो बे समावहाय जोंनि आरज खोनासंनायदों आरो बे समाव गथायदों प्रभु जायफोर व्यक्तिफोरा दिनैहाय गाव गावनि संसाराव मोदोमनि थांनानै थानो थाखाय गोजान जायगायाव खामानि मावहैदों बिथांमोननि जिबनखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों जेब्लायबो नोंखौ गिनो मानिनो आरो नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि जिउखौ दैदेननो हानाय बेबायदि बोरखौ होदो न'खरजों जगाजग अनलायनायखौ जेब्लायबो थानो होदो प्रभु बिसोरनि जिबनाव नोंनि गेदेरथा अननाय आशीर्बादखौ थानो होदो आरो न'खराव जौगानायखौ लाबोदो प्रभु हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासल बासारा गिथुखौ जिसुनि मुङै बिबार आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच Okay. Jomona Basumatari, amen, amen. Thank you, Raja Nazari, amen.
सारनि बिया ओके निजोम बसुमतारी ओके आदा आंबो लोमजाना दं ओके फैजों ओके बारु कार्ति ओके थैंक यू सो मच आमेन परिमल बसुमतारी आमेन थैंक यू सो मच जायफ्रा आंनि बे लाइभआव बाहागो लाबाय साफ्रोमखौ आं गोसो गोरबोयै सिंनिफ्राय गोजोननाय जासिबाय लोगोसे फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननायखौ आं हरबाय दिपि नार्जारी आमेन कृष्णा हाजवारी आमेन अब्ला बे समाव आं गुसुं सम आं नोंथांमोननो होबावनो लुबैदों सोरबाफोर माबा मोनसे बुंनोब्ला माबा मोनसे सोंनो दङब्ला सोंनो हागोन आरो माबा मोनसे टेस्टिमनि बा बायदिसिना नोंथांनि जिउनि शेयार खालामनोब्ला कमेन्ट खालामनो हागोन थैंक यू पारु कार्ति ओके गुड नाइट थैंक यू सो मच आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय बिदिना नार्जारी आमेन जोंथिमा बसुमतारी आमेन ओके आमेन थैंक यू सो मच गैलाब्ला जोङो बन्द खालामनोसै ना लाइभखौहाय आरो जेब्ला लाइभ फैगोन आं नोंथांमोननो सिगांग्रो खोन्थागोन नोंथांमोना बयबो बाहागो लानो हागोन आं बेखौ खावलायनाय थाबाय आच्छा गुड इभिनिं ओके दादा आरोबाव मोनसे खावलायबावबाय आंना हासबेन्डआ ओके गोजोननाय थाबाय ओके थैंक यू बोहे दैमारि सार प्लिज आंनावनो कल खालाम टाइम जायोब्ला ओके अन्नानै नाम्बारखौ मेसेन्जाराव हरोब्ला मोजां बे कमेन्टआव हरनाङा ना गोबां गुबुना नायो सोरबा सोरबाया ना अब्लाबो आं लिरनानै लानि ओके आं आरज खालामनो गोजोननाय थाबाय आंजों बाहागो लानायनि थाखाय जन भाई ओके आमेन बनस्रि कुमब्रानि ओके जोबोद गोजोननाय मोनबाय फंबाय नोंजों लोगोसे जोंनि नखरनि बयबो इसोरनि बाथ्रा खोनासंनो बाहागो लानो मोननायनि थाखाय गुड नाइट ओके गुड नाइट थैंक यू सो मच बिरखां बसुमतारी आमेन कबिता मुसाहारि आमेन आफा इसोरा नोंखौ जोबनो गैयै बोर होथों आफा आदा पास्टर ओके थैंक यू सो मच आंनिखौ बोला आदा ओके राजा नार्जारी अन्नानै मेसेन्जाराव आंनो नाम्बारखौ हरनानै दोन आरजनि बिसय दंब्लाथाय आं कल खालामगोन आरो नै लिरनानै दोनहर आङो कल खालामगोन अब्ला जों फोजोबनोसै ना आंना मोनथाम माखासे आरजनि खावलायनाय दं बिनि उनाव आं कल खालामनानै आरज खालामगोन बेखौ आं मिजिंथिबाय थैंक यू सो मच जायफ्रानाखि बे भिडिअखौहाय आंनि फेसबुकआव नायबाय आरो इउटुबाव नायबाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबावनानै आंनि दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै गुड नाइट बाय बाय